दुखु दङ आंहाबो दुखु, नाथाय आंहा रावनोबो दिन्थिनाय हुदा गैया। गाबो आंबो गुबुन बादि, नाथाय आंहा मोदैयानो बोहैया। बियो रोहो रोहो आंनि बे बिखायावसो खामग्लियो। दंमोन नों आंजों लोगोसे आंनि खुसियाव, नाथाय दिनै आंनि बे दुखुनि समाव नों आंनिफ्राय जानगाराव। मिनिफादोंमोन नों आंजों लोगोसे थाना, नाथाय दिनै आं हारसिङै गाबनांबाय। गोसोआव लाखि नों, मुलुगाव नोंखौ बुजायग्रा नों गोबां लोगो मोनगोन, नाथाय नोंखौ बुजिग्रा नों माब्लाबाबो रावखौबो मोननाय नङा।